सनामोन आं फैथ'नाय जानाय नंला खोमालै भिडिअखौबो बानायनो हाथ'गोन ना हाथ'लाथाय आङो जायखिजाया नोंथांमोनखौ बिराद गोसोखांसिगोनलै आङो सनामोन आरथ' नायनानैल' थाङोलै रावबो माने लाइकबो थुलाङा कमेन्टबो खालामा लोगोफोर भिडिअ बानायनो बिदिबा इन्ट्रेस्ट मोनाना लोगोफोर गोसोफ्रानो एकदम एक्साइटमेन्टबो जायाना भिडिअफोरखौबो इन्ट्रेस्टबो बानायनो रोंलायलाङालै लोगोफोर माथो खालामबावनो आंथ' फैथ'नो हानाय नंला बायदिसो मोनबायलै लोगोफोर मिन्थिबायना दे अब्ला भिडिअखौ नायलांदो नोंथांमोना लोगोफोर जाबाबो जायाबाबो बिहामजो आयै माबाहाय आबै लिसानि आथिमंगलनि माबा जिनिसफोरखौ लायनो खोन्थादोंमोन आं नोंहाखौ माबा माबि बिहरदोंमोन दा बावबोगोनसो ना मायो ओरैनो बावसुला जाथारबाय मानसियानो जेबो नङा दे आयै दा ओमफ्राय सोरांनो खिन्थाबानो जाबाय नोङो बेनोनो खिन्थानांसिगोन नोमफायाथ' आरो बिसासबो गैयाना बेजों आयै जेनेबा हाबायाथ' जेरैबाबो जानानै थांबाय दा आरो आथिमंगलखौ एसे मोजाङै माबानोसै आयै मानिथो रागा जोंलायबाय थानो हामबाय दे आरो बिहामजो इमियाबो गावबो मानिबायबालाय नै आयै हामाथो जाखो जोंहा बिहामजो हाथरखिया बहा थांखोथाय माथो खिन्थालाङाखैबोनो बाबुजों रायलायलांदोंमोन आयौ हाबुआथ' थांखो बेलाय आंजोंबोथ' जेबो रायलायलाङाखैहाय दा बेनोथ' आयै एकदम बिसिनिफ्राय फैनानै आरो सिरि सिरि थागासिनो खामोन हा बिसिनावसो माबाफोर जादों नामासै बे सासेया माबाफोर बुङाखै बियो बेखौनो सन्देह आंबो थौ आंजों आंनि न'आवनो लांगोन आं नोंखौ थौ आंखौ लांनो फैदों नोङो नङाथ' नोंनि बुटखौसो लांफैदों आं सोरजों थानांगौ बेयाव नोङो बेयाव हारसिं थाबाय थानोसै नोङो बेबो आं थाखानानै नोंहालाय मा नांजादों आं जेखि थाया मानो मा नांजादों नोंहा खमसे खम नोंबायदिथ' थायाना आङो एकदम 100% गोरोन्थि बुजिथारबाय नोङो मिन्थिबायना गोरोन्थिनोलै खमसे खम नोंबायदि आङो गुबुनजोंथ' बेफोरबायदि थायाना मेहेर ओमफ्राय सोरथो थादोंब्रा नों आरो सोरमोनलाय बियो हायनानो बे थङालिनि बाथ्राखौनो फोथायो नामा मानसियानो फाग्लि नांदेरनायसो बियो जाखागोन माखौबा फाग्लि नांदेरनायनो गावनो फाग्ला नांदेरनाय जालांबाय मिथिबाय नोङो मेहेर ओइ नोंखौ खुलुमसैलै आंनो नांगौबा नोंनि आथिंबो हमगोनलै आंखौ फोथाय होनगासिनो आं बेबि गोख्रै थां नों बेनिफ्राय ओंखारलां आरो बे नोंनि महरखौबो दिन्थिनाङा आंनो मिथिबाय इसरलै आं मा खालामबावनो दिनै ओइ आं एसेबां हिनजावनि गलाम नङाब्रा थेवबोदि आं नोंखौ एसेबां मोजां मोनोलै हाथरखि मा नुखो मा नुवाखै मोनथिलालै आङो ओमफ्रायथ' गासिबो मेगनजों नुनायाबो सैथो जायाना आरो बियो बे मानो थगायनांगौ होनबा बे हिनजावा आरो आं मोनथिया होनबायना मोनथिया आङो मानि थाखाय एथ' हेटार जादों बे आंनि जेराव आं बिदि जेबोखौनो दायखौनो मावाखै थेवबो जों सानैनि गेजेरावसो नांलायबायना बियो नों गासिबो मिन्थिजोबखायोमोन बे मेहेर ओमफ्राय जाफ्लाफैदों बेयाव जाफ्लाफैदों दायो जाफ्लायाखैलै आङो मानो जाफ्लानांगौ आं दिनै बे आइथिंखौ खुलुमथारनोसै मा लांगोरो खालामदों नोंलाय बेफोरखौलाय दिनैसिम आं रावजोंबो बेबायदि गंस्लायफेराखै दिनै नाथाय आं सैथोसो बुंगासिनोलै नोंखौ नों आंखौ बेबायदि रागा जोङोब्ला बोराबोब्ला जेननाय बायदि मोनलायो आं दिनै मानोना मेहेरा दिनैसिम रावजोंबो जेननाय लाफेराखै नों आंखौल' खेबसेल' फोथायनानै नायलै बेबि आं नोंखौ थगायाना नोंनि खोथा मेहेर दानो बिदि बुंदों आरो गाबोनदो नोंनि गोसोआबो सोलायफिनगोन ना नोंखौ बिदि बुंफेरदों आं मालाबा एथ' आंजों थानानैबो बेबायदि खालामफेराखै आङो अब्ला मा मेहेरा सैथो बुंदों एथ' सम मोनबाय माथो माब्लाबा नोंखौ गाज्रि बुंफेरदों नालाय आङो बेनि सायाव नोंखौथ' मोजां मोनबावोसो माथो आङो साननानै नायब्रा बेबि नोंखौनो बिदि खालामफेरदों नालाय आङो हा माथो आंनि सेराव थाब्लाबो नोंखौ जेबोखौनो खालामा आङो अब्ला सोरथो बेबायदि एथ' गाज्रि फाव फान्दायखो दुखुथ' मोनखागोन ना मानियो आङो नाथाय नोंखौलाय मानो बिदि फाव फान्दायनो बियो मोनथिया आङो आरोथ' नोंनि जायगायाव आं दंनायमोनबा आंबो बिदिनो गाज्रि मोनगौमोन आरोलै थेवबो एसेबाबोथ' फोथायनाय लाखिनो आंखौ साला नोंखौ बेबायदि गाज्रि रावखौनो बुंफेराखै आङो आरोथ' खुन माजोंबासो रुजुबाय नङा होमबा आरो गोसोब्लालाय नों दंखायोमोन माथो हाथरखि थौथ' आरोलै नोंथ' आंखौ माब्लाबाबो बेबायदि बुंफेराखैथ' आरो माखौथो रागा जोंबाय थाखो माया रागा जोंनायनि बाथ्रायानोथ' जानानै दंलै सिमां मा होनबावनो रा ओमफ्रायथ' मायासो मानसिफोरखौ टेनसन होयो आरे बाबरे आरे नोंखौ नङाब्रा बे आंनि हाबानि बेलेन गोदान ओंखारनायखौसो बुंदों आङो आयानाव फैनानै मायाखौनो बेबायदि धमकी होलांदों बियो मोजां जायासैलै बेनाबो हिनजावखौनो बारा थिग मोनासां एक नाम्बार मोजां नंखाथारालै आं बिदि होनना मिन्थिथारामोन ना बोरैबा एक नाम्बार थङालिथार माथो बाग्रांसिनो मानसियानो दा हनै मा गन्डगल खालामलांखो बियो बेखारावनो आंनि हाबा मेहेरासो बदनाम नोंसोरबो केस होना होलै बाराखौबा बासायालै बेबो आंजों बावनो माबा आंनि हाबा मेहेरखौसो भाइरेल खालामगोननो बियो फैथोंलाय बियो गावखौनो उल्था भाइरेल खालामनि आङो खोनायाखैलै बियो मायाखौ दा हनै बिहामजोआसो नोंना रागा जोंनानै थांबाय नङा होमबा औरा रागा जोंखागोनथ' र' बेबो दाथ' जियानो जा हाबा मेहेरखौ थिनहरदोंमोनलां दाबा हजों थांनानै मा जाहैखो
दायो फन हरनोसां नै हाबा खाथियावसो बिदि जाबायना ओमफ्राय माया बेनो सना आजिखालिनि दिन ना दसेनो मा जायो नुबायना नंगौबोलै ओइ बेबायदि नायख्लिंनानै दाथाना आंखौ आंनिथिं नाहरलाबो आरो दे बेबि सानना लाखाबाय आरोना नों आंखौ थांसै नै गुन्दाया नों आंखौ सैया खालामथारदों ना मेहेरखौ फोथायाखै नोङो आंखौ फोथायाखै नोङो माला मानियो नायगोन दे आं नोंखौ रागा जोंदों आंखौ जोंबाय था रागा होमबा सिरि थानो ना नाहर बावलाया नोंखौ नायथारनांगौ जाहैबाय आंहा नाहर बावलाया नायगुलायथारा मालायसो नायहरलायालै आंखौ एकदम सिरि थानांगौ ओइ सना नों आंखौ जेसे रागा जोंनो जों बेसेबां रायनो रायलि बेसेबां बोराबनो बोराब ओमफ्रायो नाथाय आंनिफ्राय माब्लाबाबो गोजानल' दाजालां नोङो बिदिबा मानसि बिदि खालामनाय बुंनो राव गैला आंनाव थांथ'नोसैलै आङो थेवबो मोनसेल' बाथ्रा बुंबावगोन आङो आइ लाभ इउ बेसेबां जेसेबां नों साननोबो हाया गोनो गोथो आंनि गोसो मा सैथो मा नंखाय जेबो हमनोनो हाला नाथाय मिथिया मानो मेहेर नोंजों रागा जोंब्लाबो आं नोंखौ गोसोजों माब्लाबाबो रागा जोंनोनो हाला सायाव रागा दङब्लाबो गोसो सिङाव नोंनि थाखाय अननायानो जोबनो थांला जोंनि हाबा खाथियावसो बेबायदि जाबाय आरो गोसोआथ' बेखौनो बुङो मेहेर नों आंखौ थगायनो हाया आंनि साननाय मेलेमा जुदा बुङो फोथायनायाथ' आं नोंखौ फोथायोलै मेहेर मास आं दुखु मोनदों आरोलै नोंखौ एसेब्लाबो मानो बिदि जानो मोननाय आयु दिनै अखा हानानै बोथोरखौबो थान्दा मोनलायथारदोंहाय मोनानिफ्रायनो हाबाय अखा हाबाबो मोजांसो मोनगारलै आयै आंना नै बेनाबाथाय जेरावबो मोजां मोननोल' जाहैयो जेबो नङाहाय जाबावनो ओमफ्रायथ' दिनैसो संबायहाय आयै जोंना बिहामजो गेदेरा दे संदोंहाय बिहामजो एसे सोलोंथों बिदिनो लासै लासैनो औ आयै दे आंहाथ' ओमफ्राय मोनजाबानो जाबायना खोनायाबा दा बाजैया खोनाबा मा सानगोन बेनाबालाय बिदिनोसै आरो बुंनायानो जानला मोनलाथार गथ'ना मा जागोन बिहामजो जेबो नङा दे हामाथो हाबाब फैनायालाय आंहा लेटसो जाखो ना माखोसै आयु आयै माथो खिन्थाहराखैबो नोङो दिनैबा मा गोसो जादों हाबाब नै गावनो लिंहरबाय आरो हो आं लिंहरनो बिराद बावसिया जाबायलै नों जुरि गावनो लिंहरना बेबायदि सोङो सोरबा जाबाय मोजाङानो जाबाय नों फैनायानो हा गावसानो अमा सिथारदोंनो दिनै बेखायनो फैनो खिन्थानायखाय फैबायहां आरो सोरबा माथो गिदिर पार्टि जागोननो दिनै मा होनखा बिदिनो नै थाब थाब फैयाखै नामा बे फैदोंहाय आरे आयै नोंसोरबो जावैसो हा गावसोरनो होनलायबाय गावसोरनो लिंहरबाय अमा सिथारोनो माथो दिनै आरो सोलाबबावासैमोन थेवबो फैबाय दे जावैसो नै आलासि माखाया सफैबायानो गासैबो नाथाय नोंसोरखौ सोर लिंहरनाय बेफोरबायदि होननानै दिनै अमा सिथारगोन होननानै पार्टि दं होननानै मोन्थाया लिंहरदों मोन्थाया लिंहरदों नोंजों बिदि सानजाबाय आरो आं दिनै बेबायदि सानजाबाय आं नों आंखौ फोथायला बेबि आंखौनो बेबायदि बुंबाय नोङो ओइ साला मा दाय दंलै आंनि आंथ' नोंखौ बिदि दुखु होनानै होआखैना बेबिलै नोंनो आंखौ फोथायाबा मा जाबावगोन दिनै नोंखौथ' हायना साला ओमफ्राय मा होननो गोसो जाबाय आङो नाथाय बेबायदि बुंना आंनि खुगाखौ आं बेबायदि गाज्रि खालामनो गोसो गैयाना जियानो जा गाज्रि फासायबायलै नों आंखौ आंनि मोजां मोननायाव बेबायदि दावराव खालामदों नोङो बुंथोलासै आं सालि ओइ साला नोंबो आंजों लोगो नागारनो नागिरदों ने जिवान साला सनि ग्रह गासिबो ग्रहआनो आंनाव नांजोबबायदां जानायानो जोबला साला मोनसे जायगायाव थांग्रोनां र' अके लोगोफोर दिनै भिडिअ एसेनोसैलाय बेयावनो दोनथ'नाय जाबाय आरोना ओमफ्रायथ' लोगो मोनफिनसिगोनलाय नेक्स्ट एपिसडसो आरो बयनिसिमबो हेपि थगायला थगायलि दे ओइ रावजोंबो थगायजालाबायालै आंथ' गावनो बांसिन फिल्मफोर खालामजादों बियो नै नोङो नङा माथो बेरा फैबाय थागोनलै सनामोन अके बाय बाय बयनिसिमबो गुड नाइट लाभ इउ नायनो बाब्लाबो बायाब्लाबो फैगोनलै सोरबाफोर नायनो बायोब्लाबो